खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अरुण'दयनि 3.0नि जि राङारि अनसुंथाइ, 3.0नि जि राङारि अनसुंथाइ बेखौ नोंथांमोनहा माब्ला मोनगोन? आरो बे अरुण'दय 3.0नि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना 1250 मोनगोन ना 1250 मोनगोन ना बेवहाय 3000 मोनगोन? बेखौ गोबाङानो सानबाय दं दे लोगोफोर। आरो गोबां ससियेल मिडियाफ्राव फोसावबाय दङ अरुण'दयनि जि 3.0नि फैसा, बे फैसाखौ 3000 मोनगोन होननानै गोबां ससियेल मिडियायाव बेखौ फोसावनानै होबाय दं दे लोगोफोर, 3000 मोनसिगोन होननानै। नाथाय बिनि जेबो फिक्स माने रिजाल्ट ओंखारना फैथ'वाखैसै। आसाम गभर्नमेन्टआ बेनि सायाव, बिजेपि सरकारा बेनि सायाव जेबो माने बुंफुरथुनानै होआखै आरो लोगोफोर। नोंथांमोननो माने 3000 मोननाय जागोन होननानै बिथांमोना फिक्स बेबायदि बुंनानै होआखै आरो लोगोफोर। बेनिफ्राय 1250आनो मोनफिनमारगोन नामा, बेबो मोनसे गोसोआव सोंलु आरोना लोगोफोर। दा बेनि जेबो फिक्स माने बेनि जि फैसा, बे अरुण'दय 3.0नि जि फैसा, बे फैसानि सायाव जेबो फिक्स रेट बेवहाय बिथांमोना फोरमायनानै होआखै आरो लोगोफोर। नोंथांमोना 3000 मोननो हागौ बा 1250बो मोननो हागौ आरो लोगोफोर। आरो बे अरुण'दय 3.0नि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन? गोबाङानो सानबाय दङ। गोबां गेप्स जाबाय। दाख्लै 9000 खनसे मोनखांनायनि उनाव, दाख्लै फार्स्टआव 9000 बैसागोनि मुङै नोंथांमोना टटेलि 9000 खनसे मोनखांबाय। बेनिफ्राय मास मोनथामसो गेप्स जाबाय दा। हमनानै ला एप्रिलनिफ्राय मे जुनसिम मास मोननैसो गेप्स जानाय जाहैबाय आरोना लोगोफोर। 2 मान्थसो गेप्स जानानै थाबाय। दा बे मास मोननै गेप जानानै थानाय लोगो लोगोनो दा नैबे गोदान जि सोगोन अरुण'दयनि, बेखौ माब्ला सोगोन बिनि जेबो फिक्स डेट बिथांमोनहा बा आसाम सरकारा बेखौ फोसावनानै होथ'वाखै दै। दा जिखियानो जाया लोगोफोर, नोंथांमोना मोनसे जाज खालामनानै लानो हायो, अर्थात हमनानै लानो हायो, आसाम सरकारा बा बिजेपि गभर्नमेन्टआ गोलोम बोथोरनि मोनसे बाजेट सेसन जयो दै। जुलाइ मासाव बिथांमोना गोलोम बोथोरनि मोनसे बाजेट सेसन जयो। बे बाजेट सेसनाव बे अरुण'दयनि सायावबो आपडेट बिथांमोना लाबोनो हागौ आरो लोगोफोर। आरो अरुण'दयनि जि फैसा सोनाय, बे फैसा सोनायनि डेटखौबो बिथांमोना बे जुलाइ मासावनो माने फोसावनानै होनो हागौ आरो। बेखौ नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दे लोगोफोर अरुण'दयनि बागै। PM किसाननि जि 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन? बेखौ गोबाङानो गोसोआव सोंलु सिखारना दं दे लोगोफोर। बे आबादारिनि जि अनसुंथाइ, PM किसाननि 23थि जि किस्ति, बे किस्तिखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन? बेखौ गोबां सानबाय दं। नाथाय PM किसान अफिसियेल वेबसाइटनिफ्राय बेनि जेबो डेट डिक्लार होआखै दे लोगोफोर। आं सिगांनिफ्रायनो फोरमायबाय दङ बा नोंथांमोननो फोसावबाय दङ। नोंथांमोना सिगां बोसोरफोरनिखौ नायोब्ला, जि समनिफ्राय PM किसाना फैसाखौ सोजेनदोंमोन दै, बे समनिखौ नोंथांमोना नायोबा नैबे जुलाइ मासावनो नोंथांमोना 15 नङाब्ला बेवहाय 17 मान्थआव नोंथांमोना मोनहैनो हागौ दै। बे फैबाय थानाय जुलाइ मासनि 15 नङाबा 17 मान्थनि गेजेरावनो नोंथांमोना बे 23 इनस्टलमेन्टखौ मोनहैनो हागौ आरो लोगोफोर। दा बे 23 इनस्टलमेन्टखौ मोननायनि सिगांनो दा जोंनि एरियायाव बा नोंथांमोननि एरियायावबो सोलिदों खोमा, एग्रिकालसार अफिसाव नोंथांमोना खौरां लाबानो जाबाय। बिनि जि EKYC आपडेट, बे आपडेट होनाय खामानिया दा सोलिबाय दं दै। बेखौ नायोब्ला नोंथांमोना हमनो हायो जि आपडेट होनाय सोलिनाय लोगो लोगोनो PM किसाननि फैसाखौ माने मोननो हासिगोन आरो। बेखायनो बेखौ बा बिजेपि सरकारा, नरेन्द्र मदि बिथाङा बे PM किसाननि जि फैसाखौ सोना हरनायनि सिगांनो बे आपडेटखौ, EKYC आपडेटखौ होग्रोना लानो खावलायदों आरो। दा गोबां जायगायाव सोलिदोंबो जानो हागौ बे PM किसाननि जे आपडेट होनाय खामानियाव। आरो जाय बिथांमोननि एरियायाव सोलियाखै दै, बिथांमोना एग्रिकालसार अफिसाव, डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै एसे खौरां लाहैदो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि ब्लक अफिसाव थांनानैबाबो नोंथांमोना खौरां लाहैबा बे PM किसाननि आपडेटखौ नोंथांमोना एसेबाबो मिथिनो हागोन आरो। जुदि नोंथांमोना EKYC जुदि आपडेट खालामाबा, जाय बिथांमोनहा मोनखाबाय थायोमोन दै, आरो जाय बिथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामदोंमोन, बिथांमोनाबो KYC आपडेट होथारनांगोन। KYC आपडेट होआब्ला नोंथांमोनहा बेवहाय PM किसाननि जि फैसा 23 इनस्टलमेन्ट फैसा, बेखौ मोननो हानाय नङा।
KYC आपडेट होनायनि मेन खारना नैबेनो लोगोफोर, सोरबा बिथांमोना जुदि थैदोंब्ला बेखौ दाननो थाखाय बे PM किसाननि जि 23 इनस्टलमेन्टनि मोननायनि सिगां बेखौ आपडेट मोनसे लादों आरोना लोगोफोर। 23ल' नङा 22नि सिगांबो नोंथांमोना बेखौ KYC आपडेट होनो नांदों। बेबायदिनो 23नि सिगांबो नोंथांमोना बेखौ KYC आपडेट होनो नांगोन आरो लोगोफोर। मानो होनबा गोबां थैयो नालाय आरो गोबां जोनोम जायो, बेखायनो बेखौ मोनसे आपडेट लायो आरो गभर्नमेन्टआ। दा बे PM किसाननिल' नङा, रेशन कार्डआवबो जेरै आपडेट लाबाय थायो बेबायदिनो KYC लाबाय थायो, बेबायदिनो PM किसानावबो 23 इनस्टलमेन्टखौ हाबनायनि सिगां नोंथांमोना दा KYC होथारनांगोन दै। KYC होआब्ला नोंथांमोना जि 23 इनस्टलमेन्टनि फैसा, बे फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना थाबैनो KYCखौ आपडेट खालामनानै लादो। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।